खुलुमबाय बडोलेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडियो आं हायनार सिगयारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। कक्राझाराव सानसेयावनो गंथाम टिका थुनानै सासे खुदियानि जिउ खहा। सानजौफुनि आदार संग्रा मावफारिया आफादा मसलपुराव सोमावसारदों। एपिएससिनिफ्राय 300 नम्बरनि असमिया रावनि पेपारखौ बोखारनो बिजिरसालिनि बिथोन। कर'नाजों जिउ गोमानाय आसामनि खौरांगिरिफोरनि नखरा सोरखारारि अनसुंथाइ मोनासै। भारतआ गुबुन हादोराव थांग्रा उरांफोरखौ 31 जानुवारिसिम दोनथ'बाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। कक्राझाराव सानसेयावनो गंथाम टिका थुनानै सासे खुदियाया हरखाब जिउ गोमादों। बे जाथाया जादों कक्राझार सहरनि हादानपारायाव। कक्राझार सहरनि 8 नं वार्ड जाम्फै बारनायनि थागिरि जाखांगोरा ब्रह्म आरो जुलि ब्रह्मनि 6 दान बैसोनि उन्दै खुदिया हिया ब्रह्मआ टिका थुनायनि उनावनो मैया जिउ गोमायो होनना खौरां मोन्दों। बेनि बागै हिया ब्रह्मनि बिमा-बिफाया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायनाय बादिब्ला बुधबारखालि हादानपारा गुदि फरायसालिनि भेक्सिन सेन्टाराव लांना खुदियाखौ टिका थुहोहैदोंमोन, जेराव सानसेयावनो गंथाम बिजि थुना हरनायजों लोगोसे 2 पलिय'बो होदोंमोन। नाथाय टिका थुहोखांनायनि उनाव बिस्थिबारखालि खुदियानि देहाया हरखाब गाज्रि जानायाव कक्राझार सहरनि गंसे प्राइभेट हस्पिटालाव थिसननाय जादोंमोन। नाथाय डक्टरा खुदियाखौ थैबाय होननानै फोसावो। मख'नो गोनांदि बे जाथाया ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिहोदों। फरायसालियाव सानजौफुनि आदार संग्रा मावफारियाफोरनि आफादा दिनै बाक्सा जिल्लानि सदर मसलपुराव सोमावसारनाय हाबाफारि लादों। सानजौफुनि आदार संग्रा मावफारियाफोरनि आफादा दिनै हानजा सुरनानै बाक्सा जिल्लानि जिल्ला बेंगिरि मावख'नि मोखाङाव हरजिख्रावना गावसोरनि खुद्रिनायखौ फोरमायदों। गुबुन गुबुन फरायसालियाव फरायसाफोरनि सानजौफुनि आदार संग्रा 150 सो मावफारियाफ्रा बाहागो लायो आरो सोमावसारनाय हाबाफारिखौ जाफुंसार खालामो। मख'नो गोनांदि ओंखाम संग्रा मावफारियाफोर दान बान्थाखौ 5000 रांसिम बारायना होनाय, ओंखाम संग्रा मावफारियाफोरखौ अरायथा थिसनथाइ होनाय आरो सानजौफुनि ओंखाम संनाय बिथांखिखौ गुबुन बोसोरखारि फसंथाननो होनायखौ बोखांना लाफिननाय बायदि बायदि दाबिफोरखौ लाना सानजौफुनि आदार संग्रा मावफारियाफोरनि आफादा दिनै मसलपुर जिल्ला बेंगिरि मावख'नि मोखाङाव सोमावसारदों। बेजों लोगोसेनो बेफोर दाबिफोरखौ सुफुङाब्ला सानजौफुनि आदार संग्रा मावफारियाफोरनि आफादा बेनिख्रुइ गोख्रोंसिन सोमावसारनाय हाबाफारि लागोन होननानैबो सोरखारखौ हुमखि होयो। आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन सुंद'यै एपिएससि आनजादनिफ्राय 300 नम्बरनि असमिया रावनि सोंथि बिलाइखौ बोखारनो थाखाय बिजिरसालिया बिथोन होबाय। भाङाखर थानायाव थिसननाय एजाहारनि सायाव राय होना बिजिरसालिया बे बिथोनखौ होदों। मख'नो गोनांदि 2022 मायथाइनि जानुवारि दानाव खुंजानो गोनां एपिएससि आनजादनि मेइन एग्जामाव फरायसाफोरा गासैबो असमिया रावनि लेंगुवेज क्वालिफाइ पेपारखौ लिरनांनाय नङा। फरायसाफोरा असमिया रावजों लोगोसे बर' आरो बेंगलि रावनिबो आनजाद लिरनांनाय नङा। बबेखानि 1989 मायथाइनि नेम खान्थिखौ सोलिनानै थांनाय 2019 मायथाइयाव रायजोनि गासै 6 जिल्लानि फरायसाफोरनि थाखाय 300 नम्बरनि असमिया रावनि स्पेशेल लेंगुवेज पेपारनि लाहार फाहार खालामनाय जादोंमोन। जायफोर फरायसाया लेंगुवेज पेपाराव उथ्रिनो हाया बिसोरखौनो गासै आनजादाव फेल खालामनाय जादोंमोन। नाथाय बे पेपारनि हेंथायै गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव केस थिसनदोंमोन माखासे फरायसाफोरा। ओरैहाय थांनाय 24 नबेम्बर खालि बङाइगावआव जानाय आसाम सोरखारारि केबिनेट मेलाव असमिया रावनि पेपारखौ बोखारनो बिथांखि लादोंमोन। जाय बिथांखिया रायजोनाङै माखासे थाखोनि सुबुंफोरखौ खुद्रिहोदोंमोन। मख'नो गोनांदि सोरखारनि बे बिथांखिनि सायावनो बिजिरनानै बिजिरसालिया दिनै राय होदों। फैगौ 18 दिसेम्बर खालि आबुं रायखौ होगोन। गिख्रंथाव कर'ना भाइरासनि हेंथायै जुजिना जिउ खोमानांनाय खौरांगिरिफोरनो मिरु सोरखारा साफायाव 5 लाख रां अनसुंथाइ होबाय। नाथाय मिरु सोरखारनि बे अनसुंथाइखौ कर'नाजों जिउ गोमानाय आसामनि सासेबो खौरांगिरिनि नखरा मोननो हायाखै। मिथिनो हानाय बादिब्ला मिरु सोरखारारि जार्नालिस्ट वेलफेयार स्किमनि अनसुंथाइनि थाखाय पिआइबिआ हादरनाङै कर'नाजों जिउ गोमानाय खौरांगिरिफोरनि फारिलाइ खालामदों। नाथाय पिआइबिनि बे फारिलाइयाव आसामनि सासेबो खौरांगिरिनि मुं गैया। जायनि जुनै आसामनि खौरांगिरिफ्रा गोजोननाय मोनि फोरमायदों।
बेनि थाखाय गुवाहाटी प्रेस क्लाबनि आफादगिरि मनोज कुमार नाथ आरो गाहाय नेहाथारि सन्जय रायआ मिरुनि कनफारेन्स एन्ड ब्रडकास्टिं मिरुनि अनुराग सिंह ठाकुरनो गांसे लाइजाम लिरहरदों आरो बेनि बागै नोजोर होनो थाखाय खावलायहरदों होनना खौरां मोनदों। मख'नो गोनांदि हादरनाङै खरनाजों जिउ गोमानाय गासै 123 सा खौरांगिरिफोरनि नखरनो जार्नालिस्ट वेलफेयार स्किम 2021-22 नि जोहै मिरु सोरखारा 5 लाख रां खहा सुफुंना होनायनि थाखाय लगसभाया 6.5 कौटि रांखौ एप्रुभ खालामबाय। भारतआ गुबुन हादोराव थांग्रा गासैबो उरांफोरनि दोनथ'नायखौ आरोबाव फोलावबाय। गासैबो इन्टारनेशनेल कमार्शियेल पेसेन्जार सिबिथाइफोरखौ फैगौ 2022 मायथाइनि 31 जानुवारिसिम केन्सेल खालामबाय एबा दोनथ'बाय होननानै सिभिल एभिएसननि डाइरेक्टर जेनेरेलआ फोसावदों। गुबुन हादोराव थांग्रा गासैबो उरांफोरखौ दोनथ'नाया फैगौ 31 जानुवारि हरनि 11:59 रिंगासिम गोहोम गोग्लैगोन। मख'नो गोनांदि कर'ना भाइरासनि नैथि दोहौनि गाग्लोबनायखौ लोब्बा लाना सोलिफु बोसोरनि 23 मार्च खालारनिफ्रायनो भारतआ गुबुन हादोराव थांग्रा उरांफोरखौ दोनथ'नाय जादों। नाथाय हादरनाङै कर'ना भाइरासनि गोदान जोलै अमिक्रन भेरिएन्टनि गिख्रंथाव गाग्लोबनायखौ नोजोर होनानै बिनि समफारिखौ आरोबाव 31 जानुवारि खालिसिम फोलावनो बिथांखि लानो गोनां जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।